Hi viewers, welcome back to my channel. Gaसिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान vlog लानानै फैलायबाय। आसा खालामो बयबो मोजां मोनगोन होननानै आरो जोबजासे नायगोन होननानै आरोना। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ subscribe खालाम, like खालाम आरो comment खालाम आरो notification bell icon-खौ थुनो दाबाव। जेब्लानो आङो गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन होमबा नोंसिनाव notification थांगोन आरोना। होमबा दिनैनि भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै। जोंहा दिनै लाइट बिल होनांगौ नालाय ओंखायनो आङो नायखानोसै मिटार नाम्बारखौ। नैबे जोंनि 279 मैया 276 मोन बेयो। आं मैया खेबदोंमोन ना, मैया 276 मोन आरोना। थारमाने आवगोलना फार्स्टआव हरनायाव 199 आव हरदोंमोन नालाय दा 279 निफ्राय 199 खौ माइनास खालामसै आरोना। ओमफ्राय बेसेबां जायो बेखौ होनोसै आरोना। एसे लाइट बिलखौ सानदोंमोन आरोना बेसेबां एबारनि मासाव 5 माइनास खालामनानै आं नायबाय आरोना 500 सिगोन आरोना। एसे बाहायनायखौ खम खालामनांसिगोन। बाहायनाय माने जेबो बाहायखायानो, गिजार इउज खालामो ओमफ्राय मोनसेया वाटार पिउरिफाइ खालामो ओमफ्राय बिसोर मोननैयानोल'सो। ओमफ्राय दा गरम नालाय एसे फेन जायो, बांद्रायबो जाया फेनखौबो। ओंखाम जाबाल' जानाय जायो आरोना। थान्दाखाना जेनेबा मोजां बार फैथारो खोरखिजोंनो। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय लाइटखौबो होखाया, टिभिबो नाया। ओमफ्राय नेक्स्ट मासाव ट्राइ खालामसै एसे जेनेबा एसे खम खालामनो। गिजारखौबो नांगौ जायो बाबानि थाखायनो, ओंखायनो अन होनांगौ जायो। आरो जोंना फुङाव थाब सिखारनानै जेनेबा जग्ग होनांगौ जायोना, ओंखायनो गरम दैजों जेनेबा दै गुदुंजों दुगैनाय जायो आरोना। सानफ्रामबो गुसुजों दुगैनानै जानाय नङाना, जोंनाथ' बे जेनेबा लाइफ टाइम जग्ग होखानांगौ नालाय, जेनेबा देनां बोरायबा बुरैबा खब जानो हागौना, ओंखायनो दै गुदुं बाहायो आरोना जों फुङाव दुगैनायाव। ओमफ्राय उननियावथ' जेनेबा सानसुफ्राव गरमथार जानायाव दै गुदुंखौथ' नांखाया नालाय दै गुसुजोंनो दुगैयो आरोना। खिन्थु फुङाव जोङो दै गुदुंजों दुगैयो आरोना, दै गुदुं बाहायनाय जायो। मानो होनबा जोङो डेलि बे लाइफ टाइमखासै जग्ग होनाया, जेनेबा फुङाव होखानांगौआ। ओमफ्राय दुगैखानांगौ नालाय ओंखायनो देनां बोरायबा बुरैबा जेनेबा खब जायैनि थाखाय, जेनेबा जेबो माबा प्रब्लेम जायैनि थाखाय ओंखायनो दै गुदुंखौ बाहायखायो आरोना जोङो। नायनोसै थेवब्लाबो एसे फिसा खमायनो नाजानोसै आरोना, खिथुनिखौ गारनानै 500निफ्राय एसे खमावसै बिदिनो सेस्था खालामसै आरोना। मा लाबोखो नोङो? मैथा गोरलै, बोरमा मोनसे लायनांगौ। लांगोन बाल, बे मानि? बे जाबाय बोरमा बेदर। इसोर जा साफा खालामनांसिगोन, ओरैबायदि मैला दङ नै। बेखौनोथ' बोखानांगौआ जि जाथाराना हट। नाखौ मानो एफा बुरजा बुरजा लाबोबाय थायो बियो? गाज्रि जाजोबो। एसेल' लाबोद्रा नामा बेनिफ्राय? गौरांनि ना। आंहा सायनोबो खस्थ' ओमफ्राय गाज्रि जायो एफा बुरजा बुरजा लाबोबा। बाहाय जाजोबगोन आं। मोनसे दंबावोमोन फिसा सानो थांफाबाय हनै। नांला? दंबावो र'। आं मा दंबावो? मा बिनानै लाबोदेरोथाय बियो? बिनानै लाबोबा मा जायोमोन ना? नाथुरिसो। आंनि स्पेसियेल। आं जानो बाखायो बे नाथुरिखौ गोरादानो। दे हर मासे दंबावो। थोद हरदो बेयो मैथाया। मासखौनो बांद्राय गेसाव गैयाना? गोरलैजोब। नङा एम्फौ अरनाय गैयाना? एम्फौ अरनाय थादों आं मोनजाजोबनायनि। एम्फौआ फैफाथों गिदिर गिदिर। हनै आखाइ मानखोबाय। थोद गारहरगोन नोङा माहाय जायै जादो ओमफ्राय बिदि होनलाबायनाया। आं बाथारो एम्फौ मोनबाथाय जानो। दाख्लैबो बिदिनो सायबाय थानायाव एम्फौ मासे दंमोन ओमफ्राय आं जायाखै आरोना, गावहा मोनजाजोबदों।
नायासो जाथारबाय दा एफा बुरजा लाबोलाबायो सायनांगौ मानांगौ खस्थ'थ' नङा जेनेबा गोरलै गोरलैखौथ' आङो माबा ओरैनो माबाल' गारगोन आरोना खिल' गारगोन ओमफ्राय माबायासो आरोना जेनेबा जोंना दा फ्रिज गैयाना गाज्रि जाजोबो फ्रिज लायाखैना ओमफ्राय माबा जाबो गाज्रि जाजोबो आरोना सानसेबाथाय जेनेबा फुङाव जाबाय ओमफ्राय मोनायावल' जानाय बेबायदि जायो आरोना फांफ्लांबायसो आंहा दरजाखौ खुला दोननांगौ फुङाव जाबाय ओमफ्राय बेलासियाव जाफिननाय जानांगौ नङाबाथाय ओरैनो गारनांगौ जायो जेनेबा जि गाज्रि मोनामो आरोना सेवजोबो दिनैनिखौ ओंख्रिखौ रेडि खालामसै आङो नै जाथारलायबाय दाबो जेबो ब्रेकफास्टबो खालामाखै आरोना आं नेगासिनो दङ बिफाया थारमाने बाजाराव थांबाय माबा फार्स्टआवनो स्कुलाव दोनलांग्रोबाय बाबाखौ स्कुलनिफ्राय डाइरेक्ट बाजाराव थांबाय आरोना बाजार खालामबाथ' एसे लेट जाखायो नालाय मैगंफोरखौथ' जेबो नांखाया जेनेबा नाजों जानो बे मैथाखौ लाबोबाय बियो दाख्लै आइमोनानो लाबोजोबखादोंना गासिखौबो जोगोनार दं आलु दं माबा माबि खांख्रिखला मा मा दंजोबो आरोना दिनै बेखौ संसै जा गोबाव जाबायमोन आङो बे लामाजों थाबायो आरोना थारमाने टाउनाव फैबाबो ओरैनो थाबायनाय जाया नालाय आवगोलसो बिराद थांलाय फैलाय रेल गेट बारनाय आरो जि बे लामायानोसैमोन आरोना थांलाय फैलायनि थाखाय ओमफ्राय दिनै नै बेसेबा गोबाव उनाव हाबानि उनाव आङो दिनै थाबायबाय आरोना हारसिङै खामानि दङ ओंखायनो आङो हारसिङै नै थांगासिनो दङ बाबाखौबो लांफानोसै आरोना स्कुल गनानै सफैबाय सफैनानै ओंखाम जाखांबाय नै बेखौबो थुखैबाय आङो एसे साफा नुबायना थुखैनानै हिर' नुदोंना ओमफ्राय बेयो खोमाफोरखौ फुजाया बिरादनो दाय जायो मेगनाव हाबबानो दाय जायो आरोना थुखैनानै खथ' हेन्डसाम देलायहोबाय आङो ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय जा मेंबायसो आरोना आङो हाला गरमजों जाबजों मा दंबावो ओमफ्राय आंना खामानियानो जोबनो नागिरा माबा ओंखारबाय थायो आरोना हाखालासो आङो मेंनायानो आङो एसे रेस्ट लानो सानलायदोंमोन नै बेसेबा बुरजा जानानै दंलाय बेखौ खनजोबनांगौ दासान्दि सान्दुङानो माबा बांद्राय गैयाना सिया मोजाङै राना ओमफ्राय रुमाव दोनबाय थानाय जादों ओमफ्राय नै दा बेफोरखौनो खननांगौलाय दसे थानो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय खामानियानो ओंखारबायसो थायो बाल माबा खालामनो नागिरबा माबा ओंखारबाय थायो होमबा दिनैनि ब्लगा एसेनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन होमबा आंखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेसन बेल आइकनखौबो थुनानै हो होमबा दे बाय बाय